नै जोंहा राजाया गाखोगासिनो दंफाङाव हाननांसिगोन जोंनो दे YouTube channel gon nakin section do सोरो आंखोना आगै इस्राम आंनि YouTube चेनेल खुलिनायखौ आंखौ मिथिया सानदो जावलायो मा नों नायो आगै ओइ आगै नों नायो बे नङा आयो बेखौ नङा नै बेखौ इथिं नायलाय र' हानजोबनाङा ओरैनो जाबाय हाला देम फायदो खैजिमाजि दङ बाल जोलैफाय ओइ मोजां अंखौलाय आयौ आं गियो थांदो हेल' लोगोफोर दैमारि ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय स' लोगोफोर दिनै जोंनि भिडिअ'आनो जाबाय नारें जुम्ब्रा जानायनि नारें जुम्ब्राया जानो जाथ'दोंना जाथ'वाखैथाय मिथिया आरोना खिन्थु जानो लुगैथारबाय नेनो हाला जों बेखौनो जानो नागिरदों बोथोराबो गरम नालाय बिराद गरम होगासिनो बे केदिमान जेरावबोथ' बेरायहैनो हाला ओमफ्राय लोगोफोर मिथिखागौ सिख्लाफोरा गोखैनि सक जाखायो होननानै स' जानोसै नायलांदो भिडिअ'खौ नै ओमफ्राय जोंना फानलु गोरानखौबो देना लाखाबाय थावजों एवनानै जानोसै नायलाय आंथ' हानो रोंस्रायाखै सेखायाबो नाय जिबायदिखा लोगोफोर ओइ मा खोनाबाय दोङो नाथाय बिसोरो देलायाखैना ओंखायनो भिडिअ नुजानो बादो जों सानैल' देलायनानै भिडिअ नुजादो आरो देलायाबा नुजानो बायनो ओमफ्राय नैलै बिराद दावरावमोन लोगोफोर दसेनो गथ' गाबना होलाय दसेनो दाउ गाबना होलाय दसेनो हांसो गाबना होलाय आरो दसेनो उरां फैना होलाय बिदिनो हारला जागासिनोमोन ओमफ्राय लोगोफोर नारें जुम्ब्रायाहाय दाबायदियाव जाया आरोना एक्चुअलि माने बिश्वकर्मा ना बे टाइमावसो माने बिराद मोजां जायो आरो माने मोनो आरो बे समावसो ओमफ्राय थेवबो जों जाबाय आरो जानो लुबैनायखाय नायदो गामियाव ना पर्दा खिथिबावोसो गामियाव नाथाय देग्लाय आसा गैया मानि थाखाय लै आयौ आराव दिगासिनो कर'ना जादोंना बेखायनो आरोना जानो लुगैलायबायदां जाबायलै ना सोर जासोनो र' लगायनायखौ खोन्थि ओमफ्राय जोङो फार्स्टआवनो बानलु गोरानखौ थावआवहाय एवना लाग्रोबाय लानानैहाय ओमफ्राय सामब्राम गुफुरजोंहाय देनानै लाबाय दा नै लगायबाय जानोसै नों जाया Nitia जाखाबाय दाख्लैनो होनांबाथाय निथिनो होगोनानो जाहा इमान मोजां केमेरा हमग्रायासो बांसिन खस्थ' बेखौ नुदो ना बे जाबाय जाथिथाव बेखौ एसे लगायनोसै बारा लगायबा गोखा जागोनदां दा जानोसै माबायदि जायो नायनोसै आरोना आखाइया आलु सुगोन आखाइखौ ना इदि लगायखांनानै ना आखाइयाथ' आलुय नालाय खोनथाम मोनामसुनांगौनो माने आलुआनो बुङो आरोना मानसिफोरा ओमफ्राय लोगोफोर जों बे समाव जाबाय थानायाव सासे बिहारि बुरि आरो मोसौ दोनदाल होनो फैदोंमोन खोमा ओमफ्राय कि खायासा इमान धुनिया दख'ना पिन्धिकेनेनो आरो ओमफ्राय आमाखौ दिनो मोननो ओमफ्राय जों जाखांबायानो मोननो बे समाव नै जोंहा जोबहां जालायलायबायमोन आरो जाबावगौमोनलै गैलानोबा आं थाइनै लाबोनाय आरोना थाइसेल' हानो होनाय आगैया
गोथाव जानाय नङानो जाबावगौमोन र' आरो साननैसो थाना जाबावगोन न' दे जागोन साननैसो थाना जाबावगोन बिराद डिस्टार्ब खालामनायनि लोगोफोर हांसोआनो गाबना होबाय थानाय दावरावनो टेस्टि जाखाबायलै लोगोफोर बिदिब्ला जों जाबाय थानोसै न' नायनानै मोजां मोनबायब्ला भिडिअखौ लाइक कमेन्ट साबस्क्राइब एन्ड शेयार खालाम